नै आंनि फना बेवहायसो दङ। माथा गलिस जाखागोन आंबो। मानसियानो फाग्लिस जागोन। दोनबा दोननोसै ओमफ्राय दोनस'नानै बावनोसै आरो। ओरैनो फन नङाबानो आंहा जेबोआनो जाथारा जिउआनो। फनाबो आंनि जिउसो आरोना। बे आरो दा थालांबा खम जारला जागौमोन। हजोंहाय थांनानै आरो फैफिननांगौ जागौमोन ना। नै मा जाखो बेलाय? आयौ आंनि फटकखौ गोथाङै गोथां बेफोरबायदि खालामनो सोरनि खामानि जाखो बेलाय? ना आं थैदों ना मादों आंखौ बिदि खालामनो? सोरनि फिसा बेलाय एसेबां हिम्मत जुरिखौ बेफोरबायदि थैनाय रखम खालामनो? आंनि फटकआवसो बेफोरबायदि माला गाननो बावदों हो जुरिनि फटकआवसो? आं एसे गोजानाव थांखोमा सोरां नों आंखौ थैनायावसो दोनबावबाय। आरो सासे दंबावोथ' ना? सोरनि खामानि बेलाय आंखौ बिदि खालामनो हो? गोथां मानसिखौ बिदि खालामो? जुरिया एसेबां थाब थैनायाव गैया। दोरखा जाखाथाराखै आं दानो थैनो। है साला आंहा आबासान दङ। आबासाननि बिहामजो नायलांनांगौ। बिहामजोनि फिसौ नायलांनांगौ। फिसौनि फिसौ नायलांनांगौ हो? दानो थैगोन नामा आङो? र' सोरांनावनो सोंनि आंखौ मानो बिदि खालामा बियो? नायगोन आङो जाहा थाहा खालामनाङा दे आंखौ। खरा साला आंखौ बुथारनो फैदो गोथाङै गोथां मानसिखौ। रागा जोंनांगौबा जेरै रावखौबो सिनाया मिथिदों ना? होमबाथ' नोंसोरजोंबो थांनो मोनमारसिगोन आरोना आङो। माखौबा नोंसो थांनो ओंखारदों दा मिस्टार? आंथ' लिङाखैमोन ना। माथो जानाय दं जेब्लानो गोसो अब्लानो थांगोन आं। ओइ नोङो दे सनु गारिफोराल' मोजां सालाय आरोना। आइया सालायनो रोंखायो दा नों मिन्थिया आरो। माने गिदों आरोना होमबा गावखौ मायबा जाजानो? नङाब्रा माने नोंसोरजों गोजान जाबावनो गोसो गैलाना आङो। गिनाङालै आफा आंबा गियाखै। बाथो आबासाना जोंहाल' थाब थाबैनो न'आव सहैथोंसै आरो ने? गोसोफोरखौनो मोजांल' नांखाबाय दिनै दिनै। जोंजों थानायखाय? ओं आबासना। नङा बेथासना फोथायनाङा बिनि खोथाखो ओरैनोसो बिनि खोथाफोरा। नै लायनो थांदोंमोन आबौ फिसौखौ। हा बे सासेयालाय बोरैथो फैलायखो? बोरैथो फैलायखो माने आलासि जानो फैबायब्रा आयै गावनि फिसालाखौनो बिदि बुंबाय। जाखागोन माखौबा दासो फिसालानो। देहाय आब' हा फैबाय नालाय थाथोसै दे साननैसो। जुरि मानोथो लाबोफाबावखो नोंलाय बेखौलाय? आं लाबोफायाखै दे इसान गावसो फैफानो होननानै फैथारदोंबा। मानसियानोथ' माबायदिथाय बियो? बेनालाय बिदिनोखासै सिगांनिफ्रायनो हुदा दंखायोना। आबै आलासियाथ' बुरजा जाखाबाय दा बेदरा सिथारदोलै आबै दाउखौ। दाउखौ सिथारनोसै ने आबै? दे होमबालाय हाबेनो मानि दाउ मासे गिदिर देरखानाय दङ बेखौनो सिथारथारसै आं बाराखौबा। आंनि दाउखौ? नाङा आयै। आंनि दाउखौबाथाय नोजोर दाहो आयै मिन्थिबायना? मेरला दाउ दङ आंनि दाउखौसो मानो? नङाहाय आइ हानोंनि दाउआ एसे गिदिरसिन जाबायमोन नालाय हाबेखायनो बुंदों आरो आङो। ओइ आयै नांगौबा हाथायाव बायनानै लायगोन आंनिखौ हले सिथारहोआ आङो। आयै हामालाय आब'आ एसे मोजां दोनदों दाउखौ देरथों होननानै नोंलाय मानोथो सिथारनो होननांगौ जाखो? अब्लालाय आंनि दाउखौनो माबानोसां। बाबा सना एबारथ' नोंजों थाबाय थागोन आङो नोंनि खाथियाव नोंनि आइनि खाथियावबो। आलासिसो नङा होमबा नोंथ'? बेनोथ'ना बिराद फुराना आलासिना। जाखागोन माखौबा डायलग मास्टार। नाय जाम्बिलाय आंथ' नों थिनहरबाबो थांखायाना नोंनि आइ थिनहरबाबो थाङा आं। दे अब्लालाय आङो साहाखौनो स्राय फुदुंहैनोसै आलासिफोरजों ज' लोंलायनोसै जोंहा। दे
माथो होनबावनो आंबो मालाय दे आइ फुदुंहैदो थां नैहाय दाउखौबो गोदानांगौमोन दा सोर गोदानोसो आं आं गोदागोन गोदागोन बे नायै दाउखौ आं थानायावलाय माखौथो सिन्थायो नाङा दे आयं आंनोबा गोदानो हाखायो दा खथ' मोजां गोदायो आङो आयु माने आलासियालाय माथो गोदानांगौ जाखो न'नि मानसियानो दंखायोना आबै आंनो गोदागोन दे नोंसोर सिन्था खालामनाङा रावबो गोदानाङा नंगौना बुसुना नोंनो हागोन बेहाय मोजांनो दा आयै बेसो जादो दा जोरिनि फिसालाया जेरावबो आखा फाखा आंहा फिसा सनिया रावखौबो नांखाया दा आयै दे आब'सोना दे आंकोल माथो जोब्बायसोना अ दे राजा जेबो नङा गोदानाय लायनोसै जोंहा फिल्मखौ दहायबो ना सोरांनि मबाइलाव नायनानै बेटिखौनो फोजोबनानै होजोब्बाय आं राजा मानोथो बिदि फोजोबना होनांगौ जाखो नोंलाय जेबो नङा दे मादै आंनि आफाया नायनो होबाय थाखायो डाइलग फोराबो लाजाखाया दे बेफोरखौ बाद होथ'दो आबा मा नायबावनो नों देनाय बुंनाय एबार कार्टुनसो नायनोसै आङो अ दे होमबालाय ओमफ्राय साननि बिमादैया मा नायनोबा मादै मा नायगोन नोङो आंनियाथ' जेरैबो जायो कार्टुनबाबो जायो फिल्मबाबो जायो दे आरो होमबालाय जोंहा साथामजों नायनोसै न' आंथ' बारा फिल्मबो नायनाय जाया नामफोरखौसो मिन्थियाना आङो दाना आं बागारहाय गोसोखौसो नायगौमोन अ आच्छा दे होमबालाय होमबालाय आंबो नायगोन दे नोंनि आइया थाबानोथ' बांसिन इन्ट्रेस्ट जागौमोन ना राजा आइया आफाजोंसो दंमोनथ' आं रायलायनाय नुदोंमोन बे नोमफायानोथ' मानो फैफिननांगौबा बे जेबो नङा आंथ' दंमोन ना थाथों बिसोरो आथियाव गुमै फैलायबाय नांलायबायसो थासिगोनलाय बिसोरो दे जेबो नङा दे जोंहानो नायनोसै फिल्मखौ ना राजा सना मादै ओमफ्रायथ' आबैया दाबो बेदरखौनो एवखाङासै बेना बेदर ओंख्रिबाथाय जि थाब थाब ओंखाम उखैयोना सना गोथाव मोनथारो जे बेदर होनबाथाय आयौ बोथोरफोरानो बहायबा दै गुसुफोरावसो बारस'ना थाहैनो लुबैबाय आङो बाराखौ बास्राय बेरायनोसो थांमारगोन दे आङो ओरैनो जिउफोरावनो टेनसनफोरानो जोबला माथो होनबावनो आरोथ' आंनि नायगिरि सनामोन मैया ओरैबायदि जाबाय आं भिडिअखौनो लाबोनो हायासै आंथ' भिडिअखौ बानायखांजोब्बायमोन नाथाय दाना जेला भिडिअखौ सेभ खालामनांगौ जायो अब्लाना फनानो जायासै मा होनबावनो आरो मोनसेथ' भिडिअआनो एथ' खस्थ' बानायनानै सेभआनो जाखायासै बानायखाजोबनायानो थांफिनजोब्बाय भिडिअनि भइस आरि गासिबो होखाजोब्बायमोन आरोना नाथाय डिलिट थांफिनजोब्बाय आरो थ' मोजां बानायजोबखाबायमोन गैया जायासै जागोन खोमा साननानै हरसिमहालागै नायबाय गैया ट्राइ नायबाबो जादिया मोनसेसो भिडिअबो सेभ जाबाबो जागौमोन लायो नाथाय गैया मोनसेबो जादियासै साला नाथाय मा खालामनो दिनैसो गोदानै फिन गासिबो बानायफिनजोबनांबाय आङो मा दुखु मोनखादों दे आङो एथ' मोजां बानायखाजोबनायानो बिदि जाना होबाय लस जाजोब्बाय आंनिया सान्दुं गोसा मानि रोनावलाबायबाय थाबाय आङो भिडिअ बानायनो थाखायनो खमसे खमथ' जामोन नङा नाथाय दिन खाराब होनबाथाय माथो होनबावनो लोगोफोर एपखौनो गासैखौबो दानजोबना गोदानै लाफिनजोब्बाय आङो दे आरो गोसोखांफिनबा दुखुसो मोनफिनलायलाङो मैयानो थांबाय आरो दिनैहाय स्राय नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोफिनलायबाय आङो ओइ सनु माथो जाखांफैलायखो बोथोराथ' जिबायदि ना नारें खाजि लाबोदोंमोन आं नोंनो बेसे गोथाव लाबोदों आङो बरिया जाखायो दा सान्दुं गोसायाव जानो आरे सोरां बेफोरबायदि गोखैखौ नुयोब्लाथाय खुदैयासो गलायलाङो आंनिया मा गोथाव मोनखायोलै आं जानो बेखायनोथ' लाबोदोंब्रा आंनि सनुनो हैद मानो जानो आंलाय नों लाबोनायखौ नांगौबा आं हाननानै जागोन ना सान्दुं गोसाफ्राव बिदि नांलायनो हामाब्रा माथो एसेबो बुजिया नोंलाय मोनसेथ' बेयाव फैनानै थाफैबावनानै नोङो सोरां जायखि सान्दुं गोसायानो जा अखायानो हा बारहुंखायानो बा सारअन्थायानो गाव मिथिबायना नांलायबायानो थागोन आं नोंजों
जोंना गथ'आनो मा सानगोन ओमफ्राय मिन्थिखायो आंनि फिसालायाबो नोंखो बुजिबायना सोरां नोंबोथ' आरो मिन्थिनानै लाखा जायखि नों मोजां मोनबाबो गाज्रि मोनबाबो आरोना इदसाला थांनायाव गैया दैयावसो बारसोमना थाहैनो लुगैबाय आं सोरां नों राजिब्लालाय बिमा फिसा सानैखौ बेरायनो लांगोन आङो बिमा फिसाला आं साथामजों दैयाव बारसोमहैनोसै आरोना नै नोङो बे आलासियालाय मालाथो थांगोन ओमफ्राय नाय सोरां बे आलासिया आंखौ गोबां मदद होबोदों सिगांनिफ्रायनो आंथ' बेखौ गाज्रिबो मोनखाया मानसियाबो गाज्रिबो नंखाया बेखायनो खबरदार नोंबो जेबो बुंनो नाङा आरो गोसोब्लाथ' बियो गावनो गुबुनाव थानोबो हाखायो दा नाथाय जोंफोरसो रिकुवेस्ट खालामनो सारखौ जोंनि जायगायावनो दङबालाय जोंनाव थाबालाय माथो जानो नोंथ' मैया दाख्लैसो लोगो मोननायालाय माबेथो मिन्थिनो खेबसेयैनो दे बांद्राय बाख्नायनो नांला नै बहाथो बाख्नायनाय नुखो मोजां होननानै खिन्थाबा जायखि मोजाङानो जाया मानो बांद्राय थिग मोनालै आङो आथ' नोंजोंल' रायलायनो चान्स नागिरबाय थायो नामा नों साननाय बायदि बेफोरबायदि नङा जानला मोनला साना नोङो बांद्राय रायलायनाङालै बेजों ओइ सोरां बेहाय अबाव नोंनि खोथाखौ मानिगोन आङो आंनि फिसाय जानो दा सानलै नोङो आय' सना आंथ' नोंनि फिसायानो खारा बावबाय आङो था होमबा लुगै आरोना आंहाथ' हले गोगोम जानोसै नारें होनबाथाय मा गोथाव मोनसोखायोलै आंबो लुगैथि जासिगोन आरो बे आंनि सिगाङाव आंबो हानानै जाहैगोन र' एथ' मोजां बानायना लाबोबाय जायाबालाय नोङो नै आंहाबो जाखाहैसिगोन दा माखौबा लुगैहोनो सानदो अबसे बे माइयानोथ' मानो फैया जोंनि जिउआवलाय बेथ' गासैबो मिन्थिखाजोबोमोन माथो आंजोंबोथ' लोगो जाफ्लाबाय थादोंमोन माथो बेलाय अब्लाबो माबोरैथो गोसोआ गलिखोबाय नालाय दसेनो साल्ला माया जोंनि जिउआव फैनो होननानै फैखाथाराखैथ' नोङो माबाथ' जों सोरांजों आंजों माब्लाबा गोजानखौनो जानाय नङामोन नों फैनायनिफ्रायसो गासैबो सोलायजोब्बाय मोनाबाबो दुगैबावनोसो लुगैबाय माथो आंखौ मालाथोबा सोरांबावगोन न' सिङाव मालाय दानो हाबनानै माथो खालामनो दसे थाना उन्दुहैगोन आङो र' बाहेरायाव दसे थाथ'नोसै बे सोरां फैनानै डिस्टार्ब जाथारबायना र' रायलायहोनि आं जुरिजों आच्छा जुरिया बेयावनो दंखायो सोराङाबोथ' खाथियावनो गैखाया र' रायलायहैनि नोंजों रायलायनो दहायनिफ्रायनो लामा नायगासिनोमोन आं मिन्थिबायना सारायमालाय हांसोलाय माथो रायनांगौ जाखो नों बिथिंजाय नाहराबाबो जागोन दे नङाबा सोरबा नुयोब्ला एसे सन्देह खालामगोन ना नोंजों रायलायनो लुगैनानै हामथारलामोनलै आंखौ आयु हामा बाथ्रा बुंनाय जाखो दे बेलाय ओइ नों जेबो गिनाङा मिन्थिबायना आंजों खुला खुलिबाबो रायलायनो हायो आंथ' आंनि फिलिंसफोरखौ नोंनोथ' खिन्थाजोबखाबायानो ना नोंनि एन्सारखौसो नेना दंगासिनो आङो ओमफ्राय माथो जेबो बुङा नोंलाय र' सोरजोंथो रायलायमारदोंहाय बेलाय आयु आंलाय मा बुंनो आरोहाय आया नोंनि गाराङालाय माथो बिदि जाखो दिनै गाराङा आंना बोरैबा जाथारदोंहाय दिनै मानो बिदि मोनखोबा आया मुलि नांगौ नामा आं लायना होफैगोन ना मानोथो सिगाङावनो खिन्थायाखै नों आयु नाङाहाय मा आं हाइजेंखौनो जानानै लाबाय दहाय मा जाबावगोनब्रा संसारा बिदिजोंलाय गोसोफोरानो असान्तिल'सै दा आंनाथ' आरो हिनजाव मोजाङाबो रायलायनो नागिराना आंजों दै मोजांखौनो रायलाया एसेबो ओमफ्राय नों मा सानमारखो आंथ' आरो मा सानबावनो जायखि बुङा मानो आंनि गोसोआ नोंखौ थारैनो मोजां मोनमारबाय माथो सोर रायलायबाय थाखो आइ बिखुनजो मोनायावलाय माथो गसंबाय थाखो बेलाय बावलाय मानसियानोथ' सोरजों रायलायदों बे बोरो सोरजों रायलायदों बे
मा नुनांगौ मा नुखोलाय आंलाय आइ बिखुनजो आरो लोमबो नों राजिब्लाथ' आं नोंखौ लानानै खारनोबो राजि मा होनखोलै बेलाय मानि जाखोसै बेलाय नोंसो साला आइ बिखुनजोखौसो लाइन मारि मोनबायदों मानसिखौनो एसे बेलेग मोनखायोमोन आङो र' नोंखौ साला जुरिखौ लेंना लायनो ओमफ्राय बेलाय सोरखौथ' फसायमारो फालाय आंनि न'आवथ' जेरि आइ दङ आं दं आरो बिनानावल'सो जाथाव बेलाय जुरि आइयाबोथ' हाबेखौलाय मानो बिदि बुंनोसै आंजों आरो बिनानावजोंखौथ' बादखौनो हो अब्लालाय मा आइ जिलिखौसो होनदों नामासै बेलाय एसे मोजां खोनासंबावनि आं मा होनबावो आं नोंखौ बिराद खुसियाव दोनगोनथ' नों आंखौ फोथायना नांगौबा जोंहा गोजानाव खारनानै थाहैगोन ना दा माथो होनो नोंलाय ओमफ्राय दिनैलाय माथो नाम लानानै गाबजासै नोंलाय आंखौ आंथ' नोंखौ आंनि सनासो होनखायो दा नामखौलाय माथो लालायनो सोरबा सासेखौ गोसोथारोहाय बियो सोरखौसै सना नोंनि एन्सारखौ दासिमबो नेगासिनो आं मिथिबायना थाब खिन्थादो ना हाबा सना सिगांनिफ्रायनो बेफोर दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव दोनखादोंमोन आं नोंखौ दा बेवहाय फैनानैसो जे जाला जाबाय नङाना नाथाय नों दुखु जानो नाङा सना आं जेब्लायबो नोंजों दङ सानदोंथ'मोन नोंनि नोम्फानिफ्राय नोंखौ बेसेबांबा गोजानाव दोननो नाथाय मा खालामनो खाफालानो नायनाय लोगो मोनहोफिनबायसो नोम्फाजों नोंखौ बुंखादोंमोन ना आङो बे आलासिया थिग नङा होननानै मा होननाय जाखो बेलाय सोरां आंनि होननायखौ नों ओरैनोसो बुंनो साना नोंनि बे आलासिया मा खालामगासिनो मिथिबायना नोङो मा खालामदों नोंनि बे आलासि मोजाङा आइ बिखुनजोजोंसो दोनखारलांनायनि प्लेनिं खालामगासिनो मा बेफोरखौलाय माथो बुंलाबायदों नोंलाय सोरां बेबायदि असरा खोथा बुंनो लाजियासै नोङो नोंबो फोथायाना आंनि बुंनायखौ नैबे आंनि मेगनजों नुना फैदों आं दासो बेनोथ' मारै जानो हानांगौ जाखो जानो हाया बेफोरो फोथायथावि खोथाफोरखौ बुंबालाय बोरैथो फोथायनांगौ जाखो आंलाय दे होमबा थौना नोंबो नायबानो जाबाय नोंनि मेगनजोंनो थुलाय नायनि आं माबायदि लाइन मारिदों बियो आइ बिखुनजोखौसो मोनबायना बियो लाइन मारिनो साला थौदोलै मा बेरनो आइखौ लाइन मारिनायखौ नुवाखै नामा नोंलाय नाय जुरि नाय नुबायना नोंनि आलासि मोजांखौ आइ बिखुनजोखौसो लाइन लाबावबाय बियो ना हरलाय मा होननो नांगौ मा नुखो आंलाय आइखौनो आंखौ साननानैथ' मायबा मायबि बुङाखै बियो बेबायदि मानसिखौ बांद्राय न'आव दोनजाबाय थानाय नङा जुरि मालाबा आइ बिखुनजोआबो दोनखारलांबा मा जागोन फालाय नै सोरां जायो नामा बेफोरबायदि दानो सोराङाबो मिथियोब्ला खम दावराव खालामगोन बियो इसान सार मा खालामबाय थादों नों बेयाव डाइरेक्ट बुङा मानो आइजों मा खालामगासिनो बे आइया जुरि नों बेयाव अब्ला आं सोरजोंथो रायलायबाय थाखो ओं बेहाय माथो खालामबाय थाखो नोंलाय उन्दुहैदो थां सार नङा जुरि माने आं नों बेयावबा होमबा नैहाय आंजोंसो रायलायबाय थानायानो दसे ओरैनो आयं नों ओं बाबु ओं दासो आंजों रायलायबाय थानायालाय नोङो ओमफ्राय माथो खोथा मोनबा एसेबांनो आर्जेन्ट रायलायबाय थानो नङाहाय जाबायसो ओरैनो दसे रायलायनायानो मोजां गाज्रिनो दे आइ जाबाय दे ओमफ्रायो थां उन्दुदो थां नोंबो दे अब्ला गाबोन फुङाव रायलायनोसै सार थुद' सोरां डाइरेक्टनो बुंखानांगौमोन नोङो माथो लाइन मारिबाय थादों होननानै जायो नामा बेफोरबायदिनो हाबाब सम गैया आं माब्लाबा फैफिनगोन आइया आंनो नुथारबायबा दे नों नुबाबो थुदोल' हाबिदिबालाय माथो बुङामोन दा आयं नोङो दासो जेबो नङालै आयं आंथ' ओरैनोसो माने डायलग बुंदोंमोन आरोना फिल्माव नुदोंमोन नालाय आं उन्दुहैनोसैलै आयं थाथ' होमबा सेस जाबायलै दिनै मा जाबावगोन होनबा मा सानगोन आंखौ असलि बाथ्रायानोथ' माथोमार होनबालाय